गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जर्डान फोथार गामियाव बेटल प्रेयार टावारनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै प्रेयार फोरबो हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे मेलेमजिबि साननो हनो गोरों सुबुंफोरा बाहागो लाफैयो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों गहपुरनिफ्राय बेटसेदा प्रेयारनि गायसनगिरि रनजित बसुमतारी बिथाङा। बाहागो लाफैनायजों लोगोसेनो गाहाय आलासि रनजित बसुमतारी लोगोसे बेटल प्रेयार टावारनि गायसनगिरि सहेला बसुमतारी बिथांमोना। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायो आबुङै मिथिना लानि। बेयावनो आङो बड'लेण्ड बुब्लिखौ हामबाय होननानै बाख्नायदों। दिनै जोंनिसिम फैनानै जोंनि बे प्रग्रामाव नुजाफैनानै जोंनि गाहाय थांखिखौ मिथिनो थाखाय नाजानायखाय आङो दानो बेहायनि जोंनि बेटेल प्रेयार टावार बेनि फाउन्डार जानानै आं बेखौनो बुंनो गोसो जादों। जोङो दिनै बे बेटेल प्रेयार टावारखौ खुलिनायनि मेन थांखियानो जाबाय जोंनि लाइमोन गथ'साफ्रा जाहाथे गोदाव सोराव लामायाव आगान होबावा। जेरै दा जों नुनो मोनो जे लाइमोन गथ'फ्रा ड्राग्स एडिक्ट जानानै बिमा बिफाफ्रा जोबोद सान हर गाबनो गोनां जादों। जों माब्रैब्ला बेखौ हेफाजाब होनो हागोन, बिनि बिमा बिफाफोरखौ बे गथ'फोरखौ जोङो माब्रै लाबोफिननो हागोन, माब्रै जों शिक्षायाव बिसोरखौ दिखांनो हागोन, बिनि थाखाय बिसेस थांखि लानानै जों बेहाय प्रेयार खालामनो थाखाय आरो बिमा बिफाखौ बानजायनायजों हेफाजाब होनो थाखाय जोङो बेखौनो हाबाफारि लानानै दिनै बिसेसकरि थांखि लानानै खुलिनाया बेनो आंनि बुंनाया। सोरगिरि प्रभु जिसुखौ हामबाय होनदों आरो आं हामबाय होनदों बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननिसिम गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय। बेहे खालामनानै बेटेल प्रेयार टावारखौ गायसननायनि गुदि जाहोनानो बेनो जे बेवहाय गोबां जोंनि बर' गथ'फ्रा ड्राग्सजों एडिक्ट जानानै नस्थ' जाबोबाय आरो बे ड्राग एडिक्टफोरखौ जों फोरबोनियाव आर'ज खालामनानै बिसोरखौ माबोरै बायख'नो आरो बिसोरखौ माबोरै बासायनो जों बेहे खालामनानै जोंनि जिउनि साननाया बेनो बर' जाथिखौ बर' गथ'फोरखौ जाय गथ'फ्रा दिनै ड्राग एडिक्ट जाबाय, जायफ्रा दिनैहाय गासैबो सर्बस्व नस्थ' जालांबाय, बिसोरखौ जों दिनै बिसासि जानानै माबोरै बिसोरखौ बायख'नांगौ बे फारिलाइ लानानैनो बे बेटेल प्रेयार टावारखौबो गायसननाय जादों। बेयाव खुनु मोनसे जों डिनोमिनेसननि खोथा गैया बा जातिनि खोथा गैया बा धोरोमनि माबा खोथा गैया। जों गासै बर' जातिखौ जायफ्रा दिनै बेटस्लाइड जानानै थांबाय, नस्थ' जानानै थांबाय, बिसोरखौ बासायनो थाखाय जों ओंखारबोदों। जों बेखौनो मेसेजखौ हरनो नाजादों। सैथो जायफ्रा दिनै गाव गावनि फिसाफोरखौ बासायनो गोसो दङ, बिथांमोना बे बेटेल प्रेयार टावारसिम जोंनो मिथिहरोब्ला जों बिथांमोननिसिमबो थांगोन आरो बिथांमोना जोंनि बे बेटेल प्रेयार टावाराव लाबोनो हागोन। अब्ला जों नाजागोन बिथांमोननि फिसाफोरखौ बासायनो। दा बेबादि जोंनियाव गोबां दा दङ। आंजों लोगोसेनो बेथेस्दा प्रेयार टावाराव गोबां ड्राग एडिक्ट जानायफोर, गोबां टेररिस्टफोर, बिसोरो गोसो सोलायनानै दिनै मोजां गथ' जाफैबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।